हेलौ लोगोफोर, दायो आं मा जायगायाव दंफैयो दे मिथिनोबा नायलांबाय थादो। बेनो जाहैबाय प्लानेटरियाम। बे प्लानेटरियामाव जोङो इउनिभार्सनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिगोन आरोना, जायखौ जों बुहुम खौरां होनना बुंनाय जायो। आं कम्पिउटाराव गोदोनि जे मा होनो बुहुमनि जे इउनिभार्स बिनि सोमोन्दै एसे इनफरमेसन बरनदों आरोना, नायनो मा मा ओंखारो। नोंसोरबो नायफैनो हागोन। बे क'क्राझाराव दङ, क'क्राझार प्लानेटरियामाव। नै बेनो। बे जाबाय क'क्राझारनि प्लानेटरियाम। जों दासो नायना फैबाय आरोना, नोंसोरबो बेरायफैनो हागोन। साइन्स फिक्सननि गोबां बुस्थु सोलोंनो हागोन। बांद्राय गैया खिन्थु होमबाबो एसे इडुकेसननि थाखाय माखासे मिथिनो थाखाय जोङो फैनानै मिथिफैनो हागोन आरो। नैबे जोंनि सलार सिस्टेम। फैदो होमबा जों नायलांदिनि। एरायलांबाय गैलामोनलै। ए खाथियाव फैबाय, नांबाय आयु फैला। नोंसोरबो नै बेफोरखौ नायफैनो हागोन आरोना। 3D याव नोंसोरो अख्राङाव थानानै नायनायखौसो मोनगोन आरोना। एक्सपिरियेन्स लानो लुबैदोंबा, मिथिनो लुबैदोंबा क'क्राझाराव फैनानै नायफैनो हागोन आरो। इंलिस, हिन्दी, एसामिस मोनथाम लेंगुवेजाव नायनो हागोन आरो। माने सिनेमा बायदि आरोना, एनिमेसन दङ। 30 मिनिट्सनि श' जायो। होनबा नायलांदो नोंसोरबो। फिर 5000 लाख वर्ष बीत गए और नीले हरे रंग के शैवाल के रूप में जीवन के आदिम रूप प्रकट हुए। 5000 लाख की ग्रहिका के विस्फोट से पैदा हुई अल्फा सेंटॉरी है, जिसके नजदीक है प्रोक्सिमा सेंटॉरी, जो हमारे लिए रात के आसपास जो चौथा जगह विश्व की विशालता को व्यक्त करने के लिए छल्लों का तथा बल्ले का निर्माण हुआ। इन छल्लों का बाद में विज्ञानियों ने साबित किया कि हमारा ग्रह और अन्य ग्रह दरअसल सूरज की परिक्रमा करते हैं। आज हम जान चुके हैं कि सूरज खुद कितना है। 4000 लाख और अन्य आज हमने विशाल यूरेनियम की रचना की है, जिससे हम किरणों की रोशनी से कई ज्यादा विषयों को देख सकते हैं। ये फोटो हमारे सबसे बेहतरीन यूरेनियम, इससे हमने विश्व की कई विस्मयकारक चीजों को देखा है। हमारे तंत्र में वैज्ञानिकों का ये मानना है कि उन्होंने गैलामोनलै। ए खाथियाव फैबाय, नांबाय आयु फैला।